दिनै आङो माने कलेजाव फैदोंमोन दै लोगोफोर क्लास जायाखै नालाय थ' दसे माने लाइभ फैनो सानबाय दे थ' नोंथांमोनजोंबो सावरायनांगौ एसे बाथ्रा दं नालाय थ' बिनिखायनो आङो लाइभखौ फैनाय जाबाय दे बारा गोलाव भिडिअ खालामा लोगोफोर माने बेयाव एसे डिस्टार्ब जादों नालाय गोबां मानसि दं बिनिखायनो बारा गोबाव लाइभखौ आङो फैबाय थाया दे दा नोंथांमोना आंखौ सोरबा सोरबा नैबे मोनसे बाथ्राखौ बुंहरबाय थादोंमोन आरो खथा दसे माने नोंथांमोना आंखौ मोनसे भिडिअ खालामनायखौ माने बिदि दा खालामहरदों आरो खायफा खायफा थ' आङो बिनि थाखाय निमाहा बियो नोंथांमोननाव जाहाथे बिनि थाखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब दा खालाम नोंथांमोना जेखौ थिनो आङो बेखौनो खालामगोन दे लोगोफोर माने आंनाबो माने गोरोन्थिखौ आंनाबो जाखादों आरो माने आंबो ओरैबायदि खालामबाय नालाय लोगोफोर सासे सिंगारजों माने मेइनलि आङो कम्पेरिजन खालामनानै भिडिअ खालामदों नोंथाङा सोरखौ साबसिन मोजां मोनो होननानै थ' बियो आंना एसे माने गोरोन्थि जाखादों दे लोगोफोर थ' गोबां मानसियानो बुंहरदों नालाय लोगोफोर थ' बिनिखायनो आंबो माने कमेन्टखौ बिनिखौ हाइड खालामनानै होनाय जाबाय दे थ' आङो एबारनिफ्राय माने सासे एक्टरजों बा बिदिनो आङो कम्पेरिजन भिडिअखौ बे चेनेलाव लाबोनाय नंला दे लोगोफोर जिखुनु आङो बे भिडिअआव ओरैबायदि भिडिअ लाबोगोन माने नोंथांमोना आपकामिं भिडिअ जेनेबा अबेबा फांसन प्रग्राम थ' बिदिखौ आङो गोदान डिसक्रिपसनबो खालामखाबाय लोगोफोर बिनिखायनो आङो बेबायदि भिडिअबो लाबोगोन दसे थाथ' लोगोफोर बारा सावरायबाय थायालै लोगोफोर माने गोबां मानसि दं दै लाजिनासो थ' गाइस मा खालामनो लोगो दं मा होनदों बेसेबां रायलायबावनोब्रा मानसिफोर दं नै गाइस गोबांनो थ' लोगोफोर बायहेरायाव गोबां मानसि दं बिनिखायनो आङो भिडिअखौ बेयाव लाबोफिननाय जाबाय दे थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो माने आंनि क्लियारिफिकेसनखौ मोनथिबाय जानांगौ बे भिडिअआ बेयावनो इन जासिगोन दे लोगोफोर थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै गालांदो फैगासिनो दं मोजां एकदम दामाका भिडिअ नोंथांमोनहा नेनानै थाबाय थादो लोगोफोर थ' गोजोन्थों